खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोननि गेजेराव आंनि बे स्वरां लामा बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोननो बुंनाय बायदि नोंथांमोननि निउसनि बेखौ नोंथांमोननो फोरमायनो सानदोंमोन। दाबो आं एसे लेट जाबाय नोंथांमोननि गेजेराव, होमब्लाबो नोंथांमोना जायफोर नायगोन गोसो गुदुङै नोंथांमोना नायबानो जाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामाबाबो जायो आंनि थाखाय। मानो होनब्ला नोंथांमोना आंखौ अननाय दङब्ला साबस्क्राइब खालामगोन आरो अननाय गैयाब्ला नोंथांमोना नागारना थांगोन। होमब्लाबो नोंथांमोना आंनि बाथ्राखौ फुरायै खोनासंगोन, बेखौसो आं नोंथांमोनखौ खोनासंजानो लुगैयो। माखासे जोंनि बर'नि गेजेराव गोबां निउसफोर ओंखारबाय। बे निउसनि बिखय आं माखासे फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। जोंनि निउसनि सायावबो माखासे सोंखारि जानाय, नंखायैनो निउस बानायनाय आरो मोजाङैनो निउस बानायनाय बेफोरबायदि खोथाखौ जों गोबां खोनानो मोन्दों। बेनिखायनो नोंथांमोननि सायाव माखासे जोंनि बर' निउसारफोरनि सायाव माखासे फंनैसो बाथ्रा, नाथाय नोंथांमोनखौ आं सोंखारिना बुङाखै। बेयाव नोंथांमोनखौ गोख्रों जानो थाखायसो, खिन्थु आङो नोंथांमोननि गिदिर सुबुं नङा। आं सासे हामायनो एबा गाहाय थाखोनि सुबुंसो। होमब्लाबो नोंथांमोननि सायाव जा आंनाव नलेज दं नोंथांमोननो आं बुंहरनोसो सानदों। जों गोबां सुबुंफ्रानो, जों गोबां गोरों गोरा सुबुंफ्रानो गोबाङानो इउटुब चेनेलाव फैबाय आरो बांसिन गोबाङानो निउसाव थांबाय आरो माखासे गावबागाव बिभाग लायै बिभाग माखासे बायदि रोखोम भिडिअ नागारो। नाथाय आंनि बुंनो गोनां टपिकआ बेनो जे निउसनि बिखयसो, जोंनि माखासे बर' निउसफोरनि बिखयसो। नाथाय नोंथांमोनखौ आं नाम सोंखारनानै सोरनिबा चेनेलखौ सोंखारनानै आं बुंनाय नङा। बेयाव नोंथांमोना खोनासंगोन फुरायै, नाथाय नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननो, दुखु मोननो गोनांथि गैया। मानो होनब्ला बेयाव रावखौबो आं दुखु मोनहोनो थाखाय नङा। बेयाव नोंथांमोननि गेजेराव आङो क्लियारिफिकेसन खालामनो थाखायसो नोंथांमोननि गेजेराव आङो बाथ्रा बुंनो लाना फैदों। दा बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो सानो, निउसआ ओरैबायदि जानांगौ जे नोंथांमोननि सायावनो निउस होग्राफोरखौ गोबां जोंनि बर' सुबुंफ्रा बिश्वास खालामो, नंगौनो निउस होदों होननानै फोथायो। नाथाय सोरजोंबा सोनारनाय बा सोरजोंबा थाखा होजानाय बेफोरबायदि लामायाव दाथां। मानो होनब्ला जोङो सुबुं बा जों बर'नि हारिनि जों फिसा, निउसफ्रा जोंनि बर' सुबुं हारिखौ फोसाबनो थाखायसो सासे निउस अपारेटर होननानै बुंगोन। हारिनि थाखायसो नोंथाङा बेयाव थैसोमनानै निउस होनो थाखाय सासे निउस अपारेटर जादों, नङा होमबा? बेयाव नोंथाङा सोरबाया नोंखौ थगायनो हागौ, सोरबाया नोंखौ नंखायबो बुंनो हागौ। नोंथांमोना बेयाव गोबां सोंलु खालामो जायफोरखौ नोंथांमोना सोंनो गोनां। नाथाय फार्स्टनिफ्राय नोंथांमोना सोंनांगौ आरो क्लियारलि नोंथांमोना बाथ्राखौ रुजुनाय मोन्दों, रुजुयै मोन्दों। नोंथांमोना फुरा इनकुवारि खालामनांगौ बाथ्राफोरखौ आरो रोखायैनो जोंनि बर' सुबुंनि सायाव नोंथांमोना क्लियारिफिकेसनखौ फुरायैनो नोंथांमोना फोरमायना होनांगौ। मानो होनब्ला गोबां जों निउसफोरखौ जों सोंखारनाय नुनो मोन्दों। जानला मानला निउस होयो, जानला मानला फेक निउस फोरमायना होयो बेफोरबायदि बुङो। नाथाय निउसनि दारैबो माखासे गोबां प्रब्लेम दं आरो नोंथांमोना मोजां नागारनो हायोबा मोजां, आरो मोजां नागारनो हायोबा नोंथांमोननि सायावबो केसआ फैयो। बेनिखायनो मोन्दों होननानै भिडिअखौ जानला मानला आगारनायाबो नोंथांमोननि थाखाय गोनांथि नङा। हारिखौ रुजुनानैसो नोंथांमोना नागारनांगौ। मानो होनब्ला बर' हारिनि थाखायसो नोंथांमोना मोजां जालांनो एबा मोजां दैदेनलांनो थाखायसो नोंथांमोना गाज्रिजोंबो मोजांजोंबो बा बिनि फारसे बैनि फारसे लोगो जायालाबा नोंथाङा गेजेराव थानानै हारिखौ साननानैसो नोंथाङा मोजांखौ आवगायथों, सोरबादिया गाज्रियाव थांदों सोरबादिया मोजाङाव थांदों, नोंथाङा बेफोरबायदियावसो इन्टारभिउ लानानै नोंथांमोना बिथांमोना बेफोरबायदि खामानि मावदों, बिथांमोना बेफोरबायदि खामानि मावदों होननानै नोंथांमोना निउसनि दारै मानसिफोरखौ सिनायथि होयो आरो मिथिहोनाय जायो, नङा होमबा? बेनिखायनो जेसेबांनाखि जोंनि बर' समाजनि गेजेराव जेसेबांनाखि बर' निउसफोर दङ, नोंथांमोना मोजां आरो हारिखौनो मोजाङै सामलायलांगोन। नोंथांमोननि निउसफोरनि सायावसो हाग दं बांसिन बर' समाजखौ फोसाबलांनो। आरो बर' निउसफ्रानो, जिखुनु निउसफ्रानो हारि आरो समाज थासारिफोरखौ मोजां लाबोयो। बेयाव हले क्लियार आं हले नोंथांमोननो फोरमायो। नाथाय जानला मानला फेक निउसखौ होना। मानो होनबा गोबां सोंखारिनायखौ जों कमेन्टफ्राव नुनो मोन्दों आरो मिथिनो मोन्दों। जानला मानला उल्था पुल्था निउस होयो, रिपर्ट होयो होननानै। नाथाय आं रावखौबो नोंथांमोननि सायाव आं रावखौबो मुं दाखिनानै बुङाखै, जायखिजाया आं गेजेरावसो बुंदों। जों बर' हारिनि थाखाय जुदि मोजांखौनो लुबैदों होननानै जोङो निउसानो जा, सासे इउटुबारानो जा, नङा होमबा? जों मोजांनि थाखायसो जोङो रोखा फोरमायथिखौ होनांगोन, सोरखौबा गाज्रि जानो थाखाय नङा नोंथांमोन। आरो नोंथांमोनाबो मिथिखायो। आरो फांसे बिफाङाव गसंनो थाखाय जों गासैबो खौसे जानांगौसो। थिग दा राजनितिनि गेजेरावबो सोरबा मोजां सोरबा गाज्रि आरो सोरखौबा सोरनाबा सोंखारलायनाय बाथ्रा बुंनाय, बेफोरो जोंनि बर' समाजनि थाखाय थासारिखौ गाज्रि खालामदों। फंसे बाथ्राखौ बुंनो लुगैबावो, माखासे जोंनि CM MLA जिखुनु बर'नि MLA मिनिस्टारफ्रानो जाया मानो राजखान्थियाव थानानै माखासे गावसोरनि सोंखारिलायनायखौ ससियेल मिडियानि बिखयै गोबां गेदेर उन्दै नायो। नोंथांमोननि सायावनो बेफोरबायदि एना-एनि सोरखौबा पार्टि एना-एनि सोंखारिलायबाय थानाया, नोंथांमोना गेदेर गोलावफ्रानो जोंनि बर' माखासे देरफुनाय सुबुंफोरनि सायाव बेफोरबायदि एना-एनि सोंखारिनायखौ नोंथांमोनानो दिन्थिग्रोगासिनो दं।
खिन्थु आं रोखायै आसि थुना नोंथांमोनखौ बुङो नोंथांमोना आंनि गेदेर बिबानाव थाब्लाबो आरो आंनि गेदेर मानसि सुबुं जाब्लाबो नोंथांमोन मानसिया सिदायै लामायाव थाङाबा गाज्रियाव थांनायखौ जोंहाबो बुंनो मोन्थाय बा हाद थायो बेखायनो जों बुंनो सानो नोंथांमोना बेफोरबायदि सोंखारिलायनायखौ लायालाब्ला गाव गावनि पार्सनेलिटि मेथडखौ लानानै मोजां मोजां बाथ्रा बुंनानै राजनिथि गेलेनाया मोजां मानो होनब्ला सोरबा सुबुंखौ फानदायनानै सोरबा सुबुंखौ सोंखारिनानै नोंथाङा राजनितियाव थानाया मालाबाबो मोजां नङा मानो होनब्ला दानि देरफुनाय माखासे सुबुंफोरखौबो नोंथांमोना मा गियान होनो दिनै नोंथांमोनाबो दिनै आमुखा पार्टिखौ लानानै नोंथांमोना सोंखारियो दिनै माखासे देरफुनाय गथ'फोराबो बे गाज्रि बेबहार मावनाय दिन्थिनायफोरखौ नोंथांमोना मा होबथानो हानो दिनै गाज्रि गेदेरानो जुदि बेबहारखौ दिन्थियोबा दिनै उन्दैफ्राबो बेफोरबायदि बेबहारखौ दिन्थिगोन दिनै नोंथांनि मेगनाव सोरबा लंथं खुनानै गोबां बायदि रोखोम भिडिअ आगारगासिनो दं आरो दिनै माखासे गिदिर गोलाव सुबुंफ्रानो गोबां मबाइल नायो दिनै नोंथांमोनानो नुगासिनो जोंनि बर'नि माखासे आखल आखुथाय सिगाङाव जोंनि बर' सुबुंफ्रा मा बुङोमोन बिराद गियानि होननानै दायो नायदो ससियेल मिडियानि बिखयै नायनो थाङोब्ला जोंनि बर' सुबुंफोरखौ मेलेम गैयै बादिसो जों नुनो मोन्दों मानो होनबा साननाय हनाया बहुत खम होननासो जों मिथि मोन्दों मानो होनबा ससियेल मिडियाआव फैदों गोबां सुबुङानो मिथिदों नाथाय गावखौ गाज्रि मोनजानाय सोंखारि जानाय खामानिखौ दा मावो आरो आजिखालि मुगायाव बांसिन ससियेल मिडियाखौ नोजोर बोनानैसो राजनितिकआ सोलिलांगासिनो दङ नाथाय नोंथांमोना बेफोरबायदि सोरखौबा सोनारनानै सोरखौबा नारसिननानै खोथा बुंनाया मोजां नङा मानो होनब्ला नोंथांमोननि गेजेराव आं फंसे गोरायै बाथ्रा बुंनो सानो फांसे बिफांखौ सासे सुबुङा गायनानै दिनै बे फांसे बिफाङा जौनानै देरनानै गोबां दालाइ जेव जेव जायो दिनै थिग बेबायदिनो नोंथांमोना जोंनि बर' समाजनि गेजेराव नोंथांमोनखौनो जोङो इलेक्सन भट होनानै देरहाहोनानै दिनै नोंथांमोना बैफोर दालाइखौ नायनो गोनांनि थाखायनो नोंथांखौ मोनसे खुन्थि गायनाय एबा दंफां फांसे गायनानै दोननाय जायो दिनै नोंथांमोनाबो हारिनि थाखाय मोजां मावदोंबा हारिनि थाखायनो मोजाङै मावलां सोरखौबा सोंखारिनाय सोरखौबा हेंथा खोथा बुंनाय बेफोरबायदि नङा दिनै बर'जों बर' होननानै राजनितिखौ लानानै सोंखारिनाया गाज्रि मानो होनब्ला गाव गावनि पार्सनेल मेथडखौ लानानै खोथाखौ बुं सोरखौबा सोंखारनानै गाज्रि खोथा बुंनायजों नङा बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेराव फोरमायो माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा माखासे आंनि मानगैर बिथांमोननिसिमबो माखासे आरो उन्दै गेदेर गासैबो बिदा फंबायफोरनिसिमबो माखासे आंनि माबा मोनसे बाथ्राया गिदिर बाथ्रा बुंनायजों नोंथांमोनखौ लाजि फोनांनोबा माबा मोनसे दुखु होबायब्ला आंखौ नोंथांमोना निमाहा होगोन आरो क्षमा होगोन लोगोसे नोंथांमोननि सायावनो आं माबा मोनसे मोजांनि बाथ्रा बुंनानै जोंनि बर'खौ फोसाबनो हालांगोनखौ आं आसा खालामनानैसो नोंथांमोननि गेजेराव बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो उल्था पुल्था इनकुवारि खालामनानै उल्था पुल्था नागिरनानै बाथ्राफोरखौ बिजिरनासो नोंथांमोननि गेजेराव जों बुंफोरना होयो रावबो माने गेदा गेदिजों थाङा सिदायैनो थांनांगोन